डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादा डिमाकुसि हालामनि सिङाव थानाय गासै बर' गामिफोरनि रायजो राजाफोरखौ लानानै ओनसोलाव हारिमु सिबिनायखौ गोजोर खालामनायनि थांखिजों लोगोसे हारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनाय लाबोनो थाखाय 1992 मायथाइनिफ्राय रंजालि बैसागु फोरबोखौ बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै खुंबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। देग्लायबो डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि नाजानायाव 32थि रंजालि बैसागु खुंथायखौ साननैनि आबुं मेहेरगोनां हाबाफारिजों डिमाकुसि सहरनि हाथाइसालियाव खुंनाय जायो। लोगोसे मख'नो गोनांदि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोबथा सानखालि हारिमुआरि गेवलां हानजा सुरनाय, बैसोगोरा सुबुंफोरखौ मान बावनाय, बारदै सिख्ला मोसानाय बादायलायनाय, खुगा लाइसि दैखुंग्रि बेखेवनाय, बैसागु गेवलां आरो बैसागु खुंग्रि मोसानाय बादायलायनाय समायना गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों देग्लायनि 32थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाया जोबनानै थाङो। दिनै 30 अक्ट' फैयै फैयै दिनै जोबथा सानाव डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि गेवलां मोसाग्लांनाय बे हाबाफारियाव दिनै मानव गेदेर जौस्रां बर' समाज सिबियारि बिथाङा फैनानै बेखौ फैबाय आरो बेनि उनाव मोनाबिलि 7 रिंगा जानाय लोगो लोगो हारिमु बिलिफाङाव धनन्जय बसुमतारी बिथाङा मेथाइ खनफैगोन। दा नैबे रंजालि बैसागु खुंथाय आफादनिफ्राय आं बेखौनो खावलायनो नागिरदों, जों राव हारिमु थुनलाइ हारिमुखौ जुदि जौगाखांनोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाजों लोगोसे गामि गोफोननि आइ आफा रायजो राजाया बयबो ओंखारबोनानै हारि माहारिखौ फोथांना लाखिनायाव बयबो जाहाथे लोब लोब ओंखारबोयो बेखौ आं खुंथाय आफादनिफ्राय गुरै खावलायबाय। आरो लोगोसे जोंनि समाजाव गुबुंले थासारि जायखौ जोङो एन्टि ससियेल एक्टिभिटिस होननानै बुंदों, जोंनि लाइमोनफोरा बेफोरबायदि खामानियाव थायालासेनो जोंनि राव हारिमु थुनलाइ जौगाखांनायाव बयबो जाहाथे लोब लोब ओंखारो, जोंनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जोंनि लाइमोनफोरा फरायनायाव थुनलाइखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे खामानि मावफैयो, बेखौनो आङो मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि लिंथुमगिरि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं, नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन।
गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।